हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथांमोना बयबो मिथिगौ दिनैनि दिनाव आधार आइडिया बेसेबां गोनां। सरकारा जेखि खामानिनि थाखायनो आधार आइडि नाम्बारखौ कम्पालसरि खालामनानै होबाय। जानो हागौ बबेबा मोनफा मोननै खामानियाव नाङा जानो हागौ, नाथाय 90% खामानिनि थाखायनो आधार नाम्बारनि गोनांथि दं। बिदिब्ला जों बयबो आधार एप्लाइ खालामो आरो नोंथांमोननि आधार एप्लाइ खालामनाया अब्लासो एप्रुभ जायो जेब्ला नोंथांमोननि फिंगारप्रिन्ट क्वालिटि अर्डार आसिनि रेखाफोरा मोजां स्रायै बेरखाङो आरो फारसेथिं नोंथांमोननि बायोमेट्रिक्स केपचार्ड अर्थात मेगननि महरा मोजाङै बेरखांनायनि अनगायैबो जोबथा मोनसे गोनांथिया जाबाय नोंथांनि नाम, बिफानि नाम, बिमानि नाम आरो गामि, जिल्ला, रायजो गासै आबुं थं थानाय मोनसे डकुमेन्ट्स। बे मोनथामा गासैबो रोखा जायोब्लासो नोंथांमोननि एप्लाइ खालामनाय आधारा एप्रुभ जायो, नङाब्ला रेजेक्ट जायोब्ला नोंथाङा एप्लाइ खालामनाय बै आधारा रेजेक्ट जादोंना एप्रुभ जादों माबोरै गावनि मबाइलजोंनो चेक खालामनो हायो। हयथ' नोंथांमोना बेखौ मिथियैनि जाहोनाव न'निफ्राय गोजान बबेबा सक गलायाव बेखौनो चेक खालामनो रां गारहैदोंबो जानो हागौ, नाथाय बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना जेरावबो थांनांगौनि रां गारहैनांगौनि गोनांथि गैया, गावनि मबाइलावनो चेक खालामनो हागोन। थुदो बिदिब्ला माबोरै चेक खालामो बेनि थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायदो। बिदिब्ला आंनिखौ आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउटिउब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामनो लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लेवा बन्धु बाहागिफोरनो शेयार खालाम। नोंथांमोना मिथिखागौ, नोंथांमोना जेब्ला आधार एप्लाइ खालामो, आधार एप्लाइ खालामनायनि उनाव नोंथांमोना गांसे प्रिन्ट कपि मोनो आरो बे प्रिन्ट कपियाव नोंथांनि गासै डिटेल्सआ बेवहाय फोरमायनाय थायो। थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि लेफ्ट साइडआव गोजौथिं नायोब्ला नोंथांमोना मोनसे इनरलमेन्ट नाम्बारबो बेवहाय होनानै दोननाय थायो आरो बे इनरलमेन्ट नाम्बारजोंनो नोंथांनि जिथु एप्लाइ खालामनाय आधार, बे एप्लाइ खालामनाय आधारा रेजेक्ट जादोंना एप्रुभ जादों नोंथांमोना बेखौ 24 घन्टानि गेजेराव नोंथांमोना बिनि रिजाल्टखौ मोननो हायो। थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय नायोब्ला नोंथांमोननि बेवहाय फिंगारप्रिन्ट आरो फिंगारप्रिन्टनि जिथु क्वालिटि, बे क्वालिटिया बेवहाय गासैबो 10टा आसि अर्थात 10टा आसिनि एप्रुभ दंना गैया नोंथांमोना बेखौबो डिटेल्सआव नायनानै लानो हागोन। बिनिफ्राय जिथु बायोमेट्रिक्स केपचारनि जिथु रिजाल्ट, बे रिजाल्टखौबो नोंथांमोना बेवहाय मोननैबो एप्रुभ जादोंना जायाखै बिनि डिटेल्सखौबो नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हायो। थ' बिदिब्ला बेवहाय आरो मोनसे नोंथांमोना बेवहाय QR कड होनानै थायो। बे QR क'डखौ नोंथांमोना बिनि गेजेरजों नोंथांमोना गासै डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोननि बे एप्लाइ खालामनाय आधारा बेवहाय रेजेक्ट जादोंना एप्रुभ जादों दानिया बोरै एनरलमेन्ट नाम्बारजों नायनो हायो। थ' बिदिब्ला आं बिनि डिटेल्सआव नोंथांमोनखौ फोरमायनानै होगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दानिया नोंथांमोना बेखौ चेक खालामनो थाखाय नोंथाङा गावनि मबाइलजों नङाब्ला PCजों नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजाराव जिथु आधारनि अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना बेखौ सार्च खालामनानै ला। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै टाइप खालामनानै हो uidai.gov.in नोंथांमोना बेखौ टाइप खालामनानै सार्च खालामनानै होयोब्ला नोंथांमोना नैबेबायदि मोनसे पेज गेवनानै फैनाय नुनो मोनगोन। थ' बिदिब्ला दानिया गाहायथिं फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय फार्स्टआव दङ गेट आधार। बे गेट आधाराव नोंथांमोना नुनो मोनदों थार्ड नाम्बाराव दङ चेक आधार स्टेटास। बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन सेकेन्ड अप्सन नोंथांमोना बेवहाय फोरमायनाय दंखायो इन्टार एनरलमेन्ट आइडि। बेवहाय नोंथांमोना जिथु आं दहाय प्रिन्ट कपियाव नोंथांमोननि आधार एनरलमेन्ट नाम्बार दिन्थिदोंमोन, बेखौ नोंथांमोना बेवहाय जिथु 14 नाम्बारनि आधार 14 डिजिटनि एनरलमेन्ट नाम्बार दङ नोंथांमोना बेखौ बेवहाय एन्टार खालामनानै हो। बिनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों गाहायाव केपचा क'ड दङ, केपचा क'डखौ नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोनाबो जुदि बेखौ चेक खालामनो लुगैब्ला नोंथांमोना जुदि एनरलमेन्ट नाम्बार दङब्ला नोंथांमोना बेखौ एन्टार खालामनानैबो चेक खालामनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेखौ गाव गावनि 14 डिजिटनि जिथु एनरलमेन्ट नाम्बार दङ बेखौ एन्टार खालामनानै हो। दानिया नोंथांमोना गासैखौबो एन्टार खालामनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनदों गाहायाव चेक स्टेटास नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन नैबेबायदि पेज गेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोननि कार्डआ जुदि एप्रुभ जादोंब्ला नोंथांमोना नैबेबायदि एप्रुभ ओंखारबोगोन आरो जुदि नोंथांनि एनरलमेन्ट नाम्बारा नोंथांनि जिथु एप्लाइ आधार बियो जुदि रेजेक्ट जादोंब्ला नोंथांमोना बेवहाय रेजेक्ट होननानै दिन्थिगोन। थ' बिदिब्ला बेखिनियानोसै। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नेगासिनोब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।